हेल' फ्रेन्ड्स डेप'जिट क्लासेसआव नोंथांमोनखौ दिनै फिन खेबसेबाव बरायो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ थ' जों नायगासिनो दङमोन बेवहाय आसाम हिस्ट'रिनि सोमोन्दै नङा होमबा थ' आसाम हिस्ट'रिनि बेखौ माखौ नायदों जों एनसियेन्ट आसामखौ माने आवगायनि पुराना माने बे आसाम जारिमिननि सोमोन्दै जों नायगासिनो दङमोन आरो बे जाहैबाय जोंहा पार्ट 2 भिडिअ लेक्चार थ' पार्ट 1 जों अलरेडि कमप्लिट खालामबाय जाय बिथांमोना नायाखै नोंथांमोना अननानै जोंनि चेनेलावनो दङ डिसक्रिपशन बक्सआव आं लिंकखौ होना दोनगोन बेवहाय थांनानै नोंथांमोना नायना लानो हागोन थ' बे भिडिअ मानि थाखाय हेल्पफुल जागोन बांसिन आसाम पुलिस ओके बेनि उनावहाय आखौ ग्रेड 3-4 आसाम टेट बायदिसिना एग्जामफोरनि थाखाय आसामनि जायखिजाया एग्जाम एक्चुअली आसामनि जायखिजाया एग्जामनि थाखाय बे भिडिअ हेल्पफुल जागोन नोंथांमोननि थाखाय थ' बेबादिनो जों नायदोंमोन आवगायाव लास्ट भिडिअ हिस्टरि अफ आसामनि सोमोन्दै फार्स्टआव जों बेवहाय डिसकासन खालामदों एनसियेन्टनि नङा होमबा थ' बे एनसियेन्ट मेडिभेल आरो मडार्न थारमाने पुरानानि गेजेर आसामनि आरो गोदान आसामनि सोमोन्दै थ' बेफोर गासै जिनिसखौ जों नायदों थ' बेवहाय वान बाय वान जों गासैखौबो नायलांनोसै फार्स्ट अफ अल आं मोनसे खोथाखौ बुंनो नाजागोन नोंथांमोनखौ जों 3 मान्थसनि मोनसे प्रग्राम कर्स लाना फैगासिनो दङ आरो बे क्लासा जागोन जोंहा एप्स ओके मबाइल एप्लिकेसन मोनसे बानायगासिनो दङ जोबोद बे सानसे साननैनि गेजेरावनो बे लन्च जागोन नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैगोन आरो बेवहाय जों गासै क्लासखौ खालामगोन नोंथांमोना जेबो टेनसन दाला आसाम जिके ओके थ' आसाम जिके बेनि उनावहाय मेथ्स थ' बे मोननै पार्टखौ आं नोंथांमोननो एनि हाउ बेवहाय खालामनानै होगोन टेनसन दाला आरो 1 नभेम्बरनिफ्राय बे जागायगोन दे कर्सनि फिसखौ अनलि 499 लाखिदों गासै आयदाखौ जों बर' रावजों खालामनाय जागोन बेवहाय एनि हेल्प एनि इनफरमेसन रिगार्डिं कर्स ओके नोंथांमोना जोंनि बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो जों WhatsApp ग्रुप मोनसे बानायदों बेवहाय थांनानै नोंथांमोना जइन जानो हागोन ओके थ' जों बेखौ नायजोब्बायमोन अब्लाबो आं बुंनानै होनि एसे थ' 4th सेन्चुरियाव माने ब्रैथि बे जिथुनिखि सेन्चुरियाव जोंहा एनसियेन्ट आसामा जागायदोंमोन बेखौ गोसोआव लाखि एग्जामाव फैयो मालाबा थ' प्रागज्योतिसपुर होननानै बुंदोंमोन जा आथिखालनि आसाम दङ आसामनि मुं दङ बेखौ मा नाम बुंदोंमोन जों नाम पुराना आवगायाव प्रागज्योतिसपुर होननानै जों नाम होदोंमोन गोसोआव लाखि आरो बेखौनो बुंदोंमोन इंराजियाव सिटि अफ इस्टार्न लाइट्स होननानै जों बुंदोंमोन बेनि उनावहाय आरो आहमफोरथ' फैदोंमोन बे गेजेर आसामाव जों फरायगोन बेखौ गेजेर आसामनि जारिमिनाव आहमफोरनि सोमोन्दै गुवारै जों डिसकास खालामगोन बेवहाय बुंदोंमोन जे नुं दुन सुन खाम नङा होमबा बेलेग नाम दे बेयो थ' बे नुं दुन सुन खाम हिसाबै बेखौ मा खालामदों आसामखौ मख'दोंमोन एबा बुंदोंमोन थारमाने अके थ' बेखौ इंराजियाव नोंथांमोना गोसोआव लाखि कान्ट्रि अफ गल्डेन गार्डेन्स मालाबा फैनो हायो थारमाने बेफोर एग्जामाव अके गोसोआव लाखि बेखौ थ' फार्स्ट अफ अलथ' जों एनसाइन्ट आसामखौ स्टार्ट खालामोब्ला जों दानब डाइनास्टि असुर राजा होनना बुङो जों आवगायाव जों बर' बिजाबफोराव जों मोनबोदों नङा होमबा आवगायाव फरायबोदों नोंथांमोनहाबो थ' बेखौनो एसे नायगोन जों बेवहाय एसेबां नायनो गोनां जिनिस गैया जाखिनि नायनांगौ आं बेखौल' देखायगोन बाखि जों एमसिकिउ सल्भ खालामगोन माखासे एमसिकिउ खालामगोन नोंथांमोना जेबो टेनसन दाला बेफोर गासैबो जोंहा एप्सनि आन्दाराव थागोन अके थ' एप्सआवनो जों गासैखौबो जों डिसकास खालामजोबगोन बेवहाय थ' दानब डाइनास्टि असुरनि जिथुनिखि फोलेरफोर बे असुर फोलेरानो माने फार्स्ट रुलार फार्स्ट राजामोन नामदों माने फार्स्ट सासन खालामग्रा मानसिमोन अबाव प्रागज्योतिसपुर आচ্ছা प्रागज्योतिसपुर होननानै बुङोब्ला सोरखौ बुंगासिनो दोङो आसामखौसो बुंदों बेवहाय जेबो आलादा खोथाखौ बुङाखै अके थ' बर'फोरखौबो मा होनना बुङो असुर फोलेरनि मानसि होनना बुङो नङा होमबा थ' बेबादिनो आरो किसुमान खोथाफोरा रिलेटेड खालामलांनो हागोन नोंथांमोना आচ্ছা प्रागज्योतिसपुर एबा दानब अके बे दानब डाइनास्टिखौ सोर गायसनदोंमोन होनना बुंदों महिरंग दानब होननाया बेखौ गायसनदोंमोन गोसोआव लाखि बेखौ महिरंग दानब महिरंग राजाया बेखौ मा खालामदोंमोन असुर फोलेरनि राजा होननानै जों मोनबोदों नङा होमबा असुर फोलेरनि राजा होननानै महिरंग दानब आरो बेनि केपिटेला राजथावनिया मामोन मरियानका गोसोआव लाखि बेखौ गोसोआव लाखि दे थ' राजथावनिफोरा फैबाय थायो थारमाने थ' बेनि उनावहाय जों भौमा डाइनास्टि थ' भौमा डाइनास्टिनि थाखाय इमान नायनो दरकार गैया बारा एग्जामाव फैनायबो नुनो मोना थ' नरकासुरफोरनिफ्राय सोमोन्दै बेवहाय मोनो भगदत्त अके महाभारतफोरनि एसे दावराव बे नांलायनाय वारफोरखौ जों मिथिनो हायो बेवहाय इमान इम्परटेन्ट गैया आं डाइरेक्ट पइन्टआव फैगोन बर्मन डाइनास्टि गोसोआव लाखि थ' बे बर्मन डाइनास्टिया भेरि इम्परटेन्ट अके रिगार्डिं बे जिथुनिखि जोंहा आसामनि एनि एग्जामनि थाखाय थ' फार्स्ट अफ अलथ' आं बेयाव मेनसन खालामगोन 355 निफ्राय 380 एडि बे समसिमानि गेजेराव बर्मन डाइनास्टिया जागायदोंमोन गोसोआव लाखि इस्टाब्लिश गायसनदों सोर मानसिनि नामा जाहैबाय पुष्य बर्मन गोसोआव लाखि पुष्य बर्मना बेखौ गायसनदोंमोन आरो बेखौ केपिटेल बिनि केपिटेल एक्चुअली पुष्य बर्मननि केपिटेलआ मामोन होनना बुंदों प्रागज्योतिसपुर थामहिनबा आसाम दा जिथुनिखि आसाम दङ नङा होमबा थ' बे जाहैबाय प्रागज्योतिसपुर केपिटेल राजथावनिया भेरि इम्परटेन्ट दे बे जिथुनिखि गायसनगिरिनि मुं गिबिसिन राजा टाइटेल बिमुं होनायफोरा फिसाज्लाफोरनि नाम अके बेफोर बिराद इम्परटेन्ट थारमाने आरो गोसोआव लाखि बेनो जाहैबाय फार्स्ट
माने फार्स्ट रुलार एबा फार्स्ट किं तारमाने दे बियो फार्स्ट किं अबेनि किं बियो अबेनि राजा फार्स्ट गिबिसिन राजा अबेनि बर्मन डाइनास्टिनि बियो जाहैबाय गिबिसिन राजा गोसोआव लाखि बेखौ अके क्लियार जादों बेसिम थ' नेक्स्टआव जों थांनोसै जे बिनो मोनसे बिमुं होदोंमोन टाइटेल होदोंमोन आरो बे टाइटेला जाहैबाय महाराजा धीराज एबा महाराज धीराज गोसोआव लाखि बेखौ इम्परटेन्ट भेरि भेरि इम्परटेन्ट गोसोआव लाखि थ' बिनि फिसाज्लानि मुं दङ समुद्र बर्मन आरो बिखौबो एखे बिमुं होदों टाइटेल होदों नाम होदों महाराज धीराज होननानै बिखौबो नाम होदों बेनि उनावहाय आरोबाव मोनसे इम्परटेन्ट दङ बर्मन डाइनास्टिनि जिथुनिखि पुष्य बर्मननि रिलेटेड एग्जामाव फैबाय थायो बारे बारे बेफोर जिनिसफोरा आरो बे जाहैबाय कन्टेम्परारि गोसोआव लाखि सरि थ' बे कन्टेम्परारिआव जुदि नायनो थाङो नोंथांमोना मोनगोन समुद्रगुप्ता होननानै बे सोर एक्सुवेलि बे जाहैबाय जेब्ला बर्मन डाइनास्टिया जेब्ला बर्मननि राजफोलेरा जोंनि आसामाव सासन खालामबाय थादोंमोन बै समाव भारतआव गुप्त डाइनास्टि बा गुप्त पेरियडआ सोलिगासिनो दंमोन थारमाने अके गुप्त पेरियडआ सोलिगासिनो दंमोन आरो बेनि राजाया सोर नाम दों किंआ सोर बेवहाय समुद्रगुप्तामोन बेनि राजाया नोंथांमोना गावबा गावनि नट्स बानायनो हागोन जेबो टेनसन गैया आरो कुइसना एरखम फैयो जेनेबा जे पुष्य बर्मनआ राजा खालामबाय थानाय समाव कन्टेम्परारि अफ इन्डिया थामहिनबा भारतनि जिथुनिखि बै समाव सोलिबाय थानाय राजाया सोरमोन होननानै फैगोन अब्ला जागोन बे समुद्रगुप्ता एग्जामाव बारे बारे फैबाय थायो थ' माखासे राजाफोरनि नाम दङमोन बर्मन डाइनास्टियावबो जों एसे माने एथ'ग्राफ बेफोरखौ जों डिसकासन खालामा अनलि इम्परटेन्ट खिनिखौल' आं बेवहाय मेनसन खालामगोन नोंथांमोना जेबो टेनसन दाला आंजों थांबायल' था वाट्सएप ग्रुप बानायदों बेवहाय जइन जाहैथां आपडेटफोरखौ मोनबाय थागोन थ' बेनि उनावहाय बर्मन डाइनास्टिनिनो भेरि भेरि इम्परटेन्ट भेरि भेरि इम्परटेन्ट आरो बे जाहैबाय भास्कर बर्मन गोसोआव लाखि आरो बे जाहैबाय जोबथा राजा लास्ट रुलार इमान फरायनो दरकार गैया जों नङा होमबा टु दा पइन्टखौल' जों नायगोन ओंखायनो आं नोंथांमोनखौ बेवहाय ए टु जेड खालामनानै होगोन टेनसन दाला थ' भास्कर बर्मना मा खालामदों लास्ट रुलार एबा जोबथा राजा बेखौ गोसोआव लाखि भास्कर बर्मना आरो बेखौबो मोनसे बिमुं होदों जाबादि पुष्य बर्मननो होदों आरो बे बिमुङा जाहैबाय कुमार रजा एबा कुमार राजा होननानै बेखौ बिमुं होनाय जादों बेनि उनावहाय आरोबाव जिथुनिखि बे राजा खालामदोंमोन बे राजानि सासनआ मा समाव जादोंमोन होनदों 6th सेन्चुरियाव माने बे 10थि सेन्चुरियाव बे मा खालामदोंमोन भास्कर बर्मना राजा जादोंमोन थ' बेनि उनावहाय आरोबाव इम्परटेन्ट दे इम्परटेन्ट गासिबो इम्परटेन्ट फुरा टु दा पइन्ट बेफोरखौ नोंथांमोना एकदम माने लाइन बाय लाइन नोंथांमोना लिरबाय थानो दरकार गैया थ' मात्र मोनसे खोथाखौल' गोसोआव लाखि नोंथांमोना आं जाबायदि नट्स बानायनानै होदों बे टाइमाव नोंथांमोना नट्सखौ बानायनो ट्राय खालामबानो जाबाय अके थ' भास्कर बर्मननि टाइमाव इम्परटेन्ट मोनसे पइन्ट फैबाय थायो बे जाबाय चाइनिस ट्रेभेलार होनबाथाय हयथ' नोंथांमोना दा हमनो हायाखै जानो हागौ आं नोंथांमोनखौ बुंनि जे चाइनिस ट्रेभेलार होननानै बुङोब्ला माने चाइनानिफ्राय जोंनि बर्मन डाइनास्टि सोलिबाय थानायाव चाइनानिफ्राय सासे दावबायारि सासे फैदोंमोन आरो बे बर्मन डाइनास्टिनि टाइमाव फैदोंमोन सोरनि समाव फैदोंमोन बेबो फैयो दे कुइसनाव भास्कर बर्मननि टाइमाव फैदोंमन बियो सोरनि टाइमाव फैदोंमोन नाम दों भास्कर बर्मननि टाइमाव बियो फैदोंमोन गोसोआव लाखि बे कुइसनखौ अके भास्कर बर्मननि टाइमाव बियो फैदोंमोन सोर फैदोंमोन चाइनिस ट्रेभेलार हुएनसां बायदिसिना बेखौ नोंथांमोना प्रनाउन्स खालामनो हागोन दे इम्परटेन्ट गोसोआव लाखि हुएनसां जाबाय बेसिम क्लियार आरो बे हुएनसांआ गांसे बिजाब लिरफैदोंमोन जोंनि आसामनि सोमोन्दै लिरनाय दङ आरो बे बिजाबनि मुङा जाहैबाय सि इउ कि गोसोआव लाखि सि इउ कि नि बिजाबनि नामा बारे बारे फैबाय थायो एग्जामफोराव जाबाय बेसिम क्लियार थ' जों नेक्स्टआव नायगोन लेसार डाइनास्टि बेखौ नायथ'ला दिनै जोंना 10 मिनिट अलरेडि जासिगोन आरो बारा गोबाव गैला थ' बेसिमथ' क्लियार जादों बयहाबो जुदि एनि डाउट माबाफोर जुदि दंबावोब्ला नोंथांमोना इमिडिएट कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम वाट्सएप ग्रुप मोनसे बानायना दोनदों बेवहाय थां आरो बेनि उनावहाय नोंथांमोना ए टु जेड जिहेतु जुदि नांगौब्ला आरो साख्रि नांगौब्लाथ' भाइ मोजाङै फरायखानांगोन बेवहाय जेबो बुंना लाब गैया मोजां फरायखानांगोन आरो जाहा ता बुस्थुफोरखौ ओरैनो नाङा फाङा जिनिसफोरखौ नायना लाब गैया एमसिकिउ पेटार्नखौल' नायना फरायनानै जेबो खामानि जानाय नङा नोंथांमोना डेसक्रिप्टिभबो साबजेक्टिभबो नायनांगोन नोंथांमोना अके थ' साबजेक्टिभबो फरायनांगोन एसे बेबायदि डेसक्रिप्टिभ आं एमसिकिउ एनि हाव बानायगोन नोंथांमोना टेनसन दाला बेनि थाखाय एप्सखौ इनस्टल खालामनांगोन नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन आं गाबोन समफोरनि गेजेराव एसे धैर्य हम अके थ' दिनैनि थाखाय बेखिनियाव जों फोजोबनोसै गुबुन मोनसे गोदान भिडिअ जों लोगो मोनफिनलायगोन दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों